जानोसै आरोना सानजौफुनि मामानि बयलार बेदर ओमफ्राय ना इखे अमा बेदरबो लादों ओमफ्राय खैजिमा बिदै ओमफ्राय दालि ओंख्रि भाजा आरोना जानोसै बरियासे जादों खैजिमा बिदैया जादों खैजिमा बिदैया अमा बेदर अमा मेजेम जायो जाग्रा जाबाय बयलारखौबो साखिदो ini bela jadi sana kok nah sesudah khejima bidik jakar na be bosoraw hannane kontrol जाबाय जोंना दिनसे फार्स्ट टाइम जाबाय आरोना आं जानो बिराद मोजां मोनखायो खैजिमा बिदैया खायसे जानो हाया आरोना जाबाय